অসমত যেটো উগ্ৰপন্থী ডিজিগনেটেড কেম্প এইটো টুৰিষ্ট মেপত সোমাব লাগে মানে টুৰিষ্টে ইয়াত আহিলে আমি অসমৰ আলফা এনডিবি আৰু নৰ্থ ইষ্টৰ NACNৰ ডিজিগনেটেড কেম্পত টুৰিষ্টক গৈ ফালে চাহ খোৱা তেওঁলোকৰ লগত কথা পাতা কেনেকুৱা এই উগ্ৰবাদী জীৱন তেওঁলোকে কেনেকৈ পাছ কৰিলে কিহৰ কাৰণে কৰিলে কি লাভ হয় কি লছ হয় हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्रि दैमारि सारा दिनै रोखा बेरफ्रुसारनाय खेंफोरथि बाथ्रा बुंदों प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे इन्डियायाव जोंनि लटारिया गोबां सोलियो नाथाय जोंनि आसामाव लटारि सोलिला आरो इलिगेलि जोङो सोलिनो मोजां मोनो लटारिखौ नाथाय लिगेलि मावनो जोंहा गोब्राब होननानै दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्रि दैमारि सारानो दिनै रोखा बेरफ्रुसारनाय खेंफोरथि होफैदों फारसेथिं जोंहा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै एक्स एनडिबि बा एनडिबिफ्रा गोदान पलिटिकेल हानजा बा राजनीतिक हानजा दानायनि बेलायाव दिनै मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै मा बाथ्रा बुंखो लोगोसे एनडिबिफोरखौ मा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन लोगोसे जोंहा मानव गेदेर प्रमद बर' साराबो दिनै मा बाथ्रा बुंदों आरो लोगोसे हाग्रामा महिलारि साराबो दिनै गोख्रों बाथ्रा बुंदों प्रमद बर' सारनि हेंथायै स' नोंथांमोना बेफोर गासै टपिकखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जोंहा मानव गेदेर बिस्रि दैमारि सार लोगोसे प्रमद बर' सार डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार लोगोसे हाग्रामा महिलारि सार बिसोर साब्रैनि टपिकखौ आङो बे स्क्रिनाव होगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोसे खाम्फा बरगयारि सारा जोबनायाव मा बुंगोन स' नोंथांमोना बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो स्टेप बाय स्टेप आङो टपिकखौ आङो होलांगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय जा मानव गेदेर बिस्रि दैमारि सारनि टपिकखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম তো হিটো এটা আশা লৈছো কি আমাৰ অঞ্চলটো আমি ভালকে সজাবৰ কাৰণে গটিকে ৰাইজে আৰু আপোনালোক সবে যদি মিলি जायफोरखौ नुदों एनडिबिनि पार्क हिसाबै बिथांमोना कोनो बेबायदि राजनीति दल दैदेननो हानाय गोहो गैया गियान गैया बेनिखायनो बिथांमोनजों जाहाथे रावबो रायजोआ सहयोग खालामनायखौसो खावलायदों कारण बिथांमोना कोनो राजनीति दलखौ मानो हाया सलायनो हाया आरो बिथांमोनजों पाब्लिकबो गैया सापर्टबो गैया रायजो राजा सापर्टबो गैया बेनिखायनो बिथांमोनहा जास्ट मिसलिड खालामदों सोरनिबा दिनै जों भैरबकुन्द समष्टिखौ बिथा खालामनानै मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन धर्म लानानै बोखावोसो गावस्रा होयो बेबायदि राजनीतिकआव थांनो प्रयोजन गैया दिनै इउपिपिएल दोलोआ गासिबो जाथिनि मानसिफोरखौ बजबनानै लानो रोंदों जि हायो जि फैसाफोर दङ एसे एनै बेजोंनो ओनसोलाव जौगानाय खामानिफोरखौ मावदों सेस्ता खालामदों दा बेनिखायनो बिथांमोननो आरोबाव मोनसे सम होबावनि जे इउपिपिएलनि दारैनो ओनसोलाव दिनै जि शान्ति फैदों बे शान्तिखौ मजबुत खालामबावनांगौ आरो भबिष्यताव जेब्लाबो ओनसोलाव दावराव गैयै बेबायदि मोनसे परिस्थिति बिथांमोननि दारै जोंहा खालामनांगौ जौगानाय खामानिखौ जोंनो नांथारगोन उदालगुरि हिसाबै बेवहाय शिक्षानि अनुष्ठान प्रतिष्ठान जोङो लाबोथारनांगोन बेवहाय रांखान्थि जौगानायनि गोबां बिजनेस फालांगिनि व्यवसायनि बेवहाय सुबिदा थानांगोन लामा बान्दोफ्रा जेरैबायदि जादों जेराव जायाखै बेफोरबो जाजोबथारनांगोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो जाथिनि मानसिफ्रा शान्तियाव थानो मोननांगोन दा बेखौनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सान हर सेस्ता खालामदों मावदों जोङो रायजो राजाफ्रा ज' जानानै इउपिपिएलखौनो मदद होनानै बिथांमोनखौ खामानि मावनो आरो सुबिदा होनांगौ जाय नोंथांमोनहा दिनै इउपिपिएलआव যোগদান होनो थाखाय फैदों আমি কেসিনো খুলিব নোৱাৰো আমাৰ তাত লটাৰী আমি দিব নোৱাৰো বুজি পালে না নাই গোটেই ইণ্ডিয়াত আছে ষ্টেটবিলাকত লটাৰী ইয়াৰ ৰিভিনিউৰ দ্বাৰা তেওঁলোকে বহুত ডাঙৰ কাম কৰিছে কিন্তু অসমত যদি লটাৰীৰ নাম কয় বাবৰে বাপ ইলিগেলি আমি কৰি থাকিবলৈ ভাল পাওঁ কিন্তু লিগেলি কৰাত আমাৰ কি আপত্তি আছে যি মতটো টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টে জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়াক মই কৈছো এক্সাইজ মেনুৱেলত নপৰে আমাৰ যিটো জৌডিমা
বৰৰ জৌ বিদেই আহোমবিলাকে খোৱা হাঁচ এইটো হ'ল এক্সাইজ মেনুৱেলত নপৰে তাৰ কাৰণে কোনো বাৰৰ পাৰ্মিশ্যন ল'ব নালাগে এনি ৰেষ্টুৰেণ্ট এনি মাৰ্কেটত আমি সেইটো চেল কৰিব পাৰোঁ গতিকে সেইটো ইন্ট্ৰডাকশ্যন কৰি দি দিয়ক টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টে টুৰিষ্ট মানে মানাস টুৰিষ্ট প্লেচ মানে কাজিৰঙা টুৰিষ্ট আহে মানে একশিঙীয়া গড় চাবলৈ আহে এইটোৱে আমি ভাবি থাকোঁ এইটো নহয় আমাৰ লাইফষ্টাইলটো চাবলৈ আহে মানুহে যাই ফালে অলপ তামচা ফূৰ্তি কৰিব ঘূৰিব এনজয় কৰিব লাইফটো তো ইয়াত আহি ফালে যে অসমৰ মাজত যদি ইমানেই ৰেষ্ট্ৰিকশ্যন যে মদ খাব নাপায় ৰেষ্টুৰেণ্টত বাৰ খুলিব নোৱাৰে নাচিব নোৱাৰিব যাহা তা ঠাইত বুজি পালে না এনেকুৱা যে অসমত যিটো উগ্ৰপন্থী ডিজিগনেটেড কেম্প এইটো টুৰিষ্ট মেপত সোমাব লাগে মানে টুৰিষ্টে ইয়াত আহিলে আমি অসমৰ আলফা NDB আৰু নৰ্থ ইষ্টৰ NSCNৰ ডিজিগনেটেড কেম্পত টুৰিষ্টক গৈ ফালে চাহ খোৱা তেওঁলোকৰ লগত কথা পাতা কেনেকুৱা এই উগ্ৰবাদী জীৱন তেওঁলোকে কেনেকৈ পাছ কৰিলে কিহৰ কাৰণে কৰিলে কি লাভ হয় কি লছ হয় তেওঁলোকৰ মাইণ্ডছেটটো সলনি হ'ব এভৰি নাইট এটা কালচাৰেল প্ৰগ্ৰাম গুৱাহাটীত হ'ব লাগে ডাঙৰ হলত টিকেট বুকিং হোটেলবিলাকত হ'ব ক'বাত হ'ব নহ'লে গুৱাহাটীত আহি ফালে সোমাই পৰাৰ পিছত ইমান মানে বৰিং অহাকালিহে ফ্লাইট আছে কি কৰিব যেনেকৈ ফ্লাড টুৰিজিম বানপানী দেখাই নাই বহুত মানুহে নদীয়ে নাই এইফালে গহপুৰত হৈ থাকে তাৰ ওচৰত ক'বাত গৈ ফালে থাকিব পাৰে ফ্লাডত ঘূৰিব পাৰে ফ্লাডটো নাৱৰ দি গাঁৱৰ মাজত কেনেকৈ কিৰকিলৈকে ঘৰৰ মুদালৈকে পানী উঠিছে এইটো अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो बिथांमोननि टपिकखौ खोनाबाय आरो बुजिबाय आरो मिन्थिबाय दा नोंथांमोना बिथांमोननि टपिकखौ खोनानानै मा बुजिनो मोनखो मा मिथिनो मोनखो स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो सोरनि बिबुंथिया जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव आरो गोग्गाथाव स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै माखासे एक्स NDB फोरनि गोदान राजखान्थि दानो नागिरनाय हानजाखौ दिनै मा बाथ्रा बुंखो स' बिनि बेलायावबो नोंथांमोना डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथिखौ लानानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो मानव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव आरो गोग्गाथाव स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय